खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव आसाम सरकारनि मोनसे गिदिर थांखि फरायसालिमाफोरखौ गोबां फरायसालिमाफोरा बे समाव बन्द जानायनि लामायाव नंगौ आसाम सरकारनि मोनसे गिदिर थांखि फोसावदों जारिमिनारि गोबां फरायसालिमाफोर दङ जाय फरायसालिमाफोराव बे समाव फरायसा गैया बे फरायसा गैयै फरायसालिमाफोरखौ बे समाव आसाम सरकारा बन्द खालामनायनि थामहिनबा गुबुन फरायसालिमाजों सरजाबनायनि मोनसे थांखि लादों आसाम रायजोनि फरायसालिमाफोरखौ लानानै मोनसे गिदिर थांखि फोसावदों आसाम सरकारा आसाम रायजोनि गासै गं 500 फरायसालिमाफोरखौ बन्द खालामनाय थांखि फोसावदों आसाम सरकारा जाय फरायसालिमाफोराव फरायसाफोरा खम दं बे फरायसालिमाफोरखौ गुबुन फरायसालिमाफोरजों सरजाबनाय जागोन होननानै बे समाव थांखि लानायखौ नुनो मोनदों फरायसालिमाफोरखौ सरजाबनायनि थाखाय रायजोनि गं 70 फरायसालिफोरा बन्द जानो थांगासिनो दं सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला फरायसालिमाफोरजों लोगोसे गोबां हेरिटेज कलेजफोराबो बा फरायसालिमाफोराबो बन्द जागोन आसाम सरकारा माबे फरायसालिमाफोरखौ सरजाबगोन बेखौ फरायसालिमाफोराव नटिस थामहिनबा बिथांमोननो बिथोन हरनाय जागोन होननानै मिथिहोनाय जादों लोगोसे आसाम सरकारा माबे फरायसालिमाफोरखौ सरजाबनाय जागोन बेखौबो फोसावनायखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों बेनि अनगायैबो मोनसे रायखांनो गोनां बाथ्राया जादों क'क्राझाराव थानाय जे कमार्स कलेज बे कमार्स कलेजखौबो बे समाव गुबुन फरायसालिमाजों सरजाबनाय जागोन होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों बे समाव नोंथांमोननो माबे फरायसालिमाफोरा बे समाव सरजाब जागोन थामहिनबा बन्द जानायनि लामायाव बे समाव नोंथांमोननो बे मुं फारिलाइखौ बे समाव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों नंगौ बे समाव आसाम सरकारनि गिदिर थांखि फरायसालिमाफोरनि गेजेराव दङ आलजिया कलेज फरायसालिमाफोरनि गेजेराव दं आलजिया कलेज मोनसे गिदिर खौरां गिदिर थांखि आसाम सरकारनि आलहाज सनाय बिबि चौधुरी कलेज आलहाज सनाय बिबि चौधुरी कलेज बेबो बन्द जानायनि लामायाव बामुन्दी महाविद्यालया बेबो बन्द जानायनि लामायाव दङ थारैनो मोनसे गिदिर खौरां नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों बरपेटा बङाइगाव कलेज लांला बरपेटा गार्ल्स कलेज बरपेटानिफ्राय बेफोर कलेजफोरा बन्द जागोन बरहाट BPB मेमोरियेल कलेज बेबो बन्द जागोन मोनसे गिदिर खौरां ब्रह्मपुत्र डिग्री कलेज बेबो बन्द जानायनि लामायाव ब्रह्मपुत्र डिग्री कलेज चन्द्रनाथ बेजबरा कलेज हकाकाट बेबो बन्द जानायनि लामायाव सान्ट्रिया आन्चलिक कलेज बेबो बन्द जानायनि लामायाव दङ सिन्नामारा कलेज कमार्स कलेज क'क्राझार नंगौ नैबे समाव नोंथांमोननो कमार्स कलेज क'क्राझार बेबो बन्द जानायनि लामायाव थारैनो दुखुनांथाव बाथ्रा कमार्स कलेज क'क्राझाराव बन्द जानायनि लामायाव दलगमा आन्चलिक कलेज बेबो बन्द जानायनि लामायाव धेमाजि गार्ल्स कलेज बेबो बन्द जानायनि लामायाव दं दिख' उइनुक कलेज बेबो बन्द जानायनि लामायाव दं डक्टर एनबि कलेजआबो बे समाव बन्द जानायनि लामायाव दलियाजान गार्ल्स कलेज घनाकान्त बरुवा कलेज तलिसिंगा गलाघाट पूर्वांचलिक कलेज गभर्नमेन्ट मडेल कलेज दैथर गभर्नमेन्ट मडेल कलेज बरखला गभर्नमेन्ट मडेल कलेज काजिरंगा गलाघाट HCDG कलेज निटारपुखुरी हाथी कलेज JHNS कलेज बेफोर कलेजफोरा बन्द जानायनि लामायाव जमुनामुख कलेज बेबो बन्द जानायनि लामायाव जनप्रिया कलेज बेबो बन्द जानायनि लामायाव दङ जियाधल कलेज बेफोर कलेजफोरा बन्द जानायनि लामायाव कामाख्या राम बरुवा गार्ल्स कलेज बेबो बन्द जानायनि लामायाव दं कामारडांगा कलेज बेबो कामारडांगा कलेजआव बन्द जानायनि लामायाव केनाया महाविद्यालया कलेज बेबो बन्द जानायनि लामायाव कृष्ण कान्त हेन्डिकेप गभर्नमेन्ट कलेज बेबो बन्द जानायनि लामायाव लखिमपुर केन्द्रीय महाविद्यालया बेबो बन्द जानायनि लामायाव लिडु कलेज बेबो बन्द जानायनि लामायाव दं लुइटपारिया कलेज बेबो बन्द जानायनि लामायाव दं
मासखोवा डिग्री कलेज मध्य कामपिट कलेज मारांगी महाविद्यालय कलेज मेलारामा कलेज महेंद्र कुमार डे कलेज मरान कमार्स कलेज बेबो बन्द जानायनि लामायाव दं मरियानी कलेज बेफोर कलेजफोरा बन्द जानायनि लामायाव नाकसारी कलेज नामरुप कलेज पद्मनाथ गोहाई बरुवा गवर्नमेंट मेडिकल कलेज कोकापथार तिनसुकिया पंडित दीनदयाल उपाध्याय आदर्श महाविद्यालय आमजोंगा पंडित दीनदयाल उपाध्याय आदर्श महाविद्यालय रेहाली पंडित दीनदयाल उपाध्याय आदर्श महाविद्यालय इराली गोल पानीगांव ओपीडी कलेज पश्चिम बारीगप आंचलिक महाविद्यालय PDUM Atlisra कलेज पिटुबर गर्ल्स डिग्री कलेज क्वांग पूब माजुली कलेज पूब दैख्रं कलेज रामपुर आंचलिक कलेज रांगासाही कलेज SMD कलेज सारिंग SPP कलेज सापेकाटी कलेज सारोधा सरंदे कलेज कालीगांव सतीन्द्र महानदेव कलेज सिलचर कलेज SISI बोरगांव कलेज सोनारी कॉमर्स कलेज स्वामी विवेकानंद कलेज स्वामी योगानंदा गर्ल्स कलेज तिलाही तिवारनाथ कलेज तेनघाट कलेज UMK कलेज उत्तर बरपेटा कलेज उत्तर कामपिट कलेज बैफोर कलेजफोरा बन्द जानायनि लामायाव आसामनि गोबां जारिमिनारि फरायसालिमाफोरा बे समाव बन्द जानायनि लामायाव थारैनो गोबां फरायसालिमाफोरा बे समाव गुबुन फरायसालिमाफोरजों सरजाब जागोनखौ मिथिदों आसामनि गासै 500 फरायसालिमाफोरा बे समाव खैफोदनि लामायाव थारैनो बैफोर फरायसालिमाफोरा बन्द जागोन थामहिनबा बिथांमोना गुबुन फरायसालिमाफोरजों मार्च जागोन बा बिथांमोना सरजाब जागोन होननानै बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा खुंथाय सरकारा बे समाव बे गिदिर थांखिखौ लानायखौ बे समाव नुनो मोनदों बे समाव नोंथांमोना बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया होबाय गोजोन्थों बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी जेनेरेल सार्जारि अर्थ'पेडिक सार्जारि लेबरेटरि आल्ट्रासनोग्राफि केजुवेलिटी पेडियाट्रिक्स पेथोलॉजी फार्मेसी लापारोस्कोपी सार्जारि NICU एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन नमस्कार মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ সুপাৰিনটেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰে কৈছোঁ আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আবাস স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয় যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি
আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী, আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্সৰে, ছ'নোগ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয়, সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।